आंखौ बिथिं बोख्लायबाबो माबा फैसालि फैसाला पबितरा पबितरि ओंखारबाय थायोलै। नै बेबो शेयार खालामलायबाय। नै नैबे सासेयाबो अडिअ रेकर्डिं होलायबाय आरो बिनि अडिअ रेकर्डिंखौनो नैबे सासेयाबो गावनि पस्टआव होना लालायबाय। नै सोरबा बुजायग्राबो ओंखारलायबाय। नै सोरबा आरो बिनि भिडिअखौनो रि-आपल'ड खालामग्रा ओंखारलायबाय। गसाय मा जाबावनांगौ जाखोलै? गोदो प्रफाइल लक खालामग्रा मानसिफ्राबो दाना डलारनि लबाव गुलाब गुथाब साबिथालाखौ खेवना होग्रा जाबायब्रा फेसबुकनिखौ। गोदो नायनो लुगैबाबो मोनामोन, दाना हनै लिंकसो हरबाय थायो फल' खालाम होननानै। गोदो बिराद दुगा दुगि प्रफाइल लक खालामनानै लाग्राफ्रा दा डलारनि थाखायनो प्रफाइलखौ खेंगार गारबायलै, माने साबिथालाखौ। बे मानसिफोरजोंबो मा जाबावगोनलै? नै बे दाउस्रि देलाया लिंहरनानै दाबो फैलालै। हेलौ, मा एसे गोबावब्रा? देलायदोंमोनहाय बा। देलायबाबो देलायाबाबो एखे नुखायोलै आं नोंखौ। आयौ बाला, बिदिसो होनदों आरो। र' होमबालाय आं देलायहैफिननि। मोजां नुदों, फै मोजां नुदों। नंगौ? नों थगायाखैथ'? फै मोजां नुबाय, फैद'। आयौ बाला, आंहा बेखौनो देलायहैनो नागिरदोंमोन आरो। ओमफ्राय नों फनाव मा बुंहरदोंमोनलै? आं बांद्राय बुजियासै। मा नार्जि बुदांनाव थांनो ना मा होनदों? औहाय, नार्जि बुदांखौ लोगो हमहैनो आं। माने नार्जि बुदाङा आंखौ मैयानिफ्रायनो रागा जोंदों आरो। बेनिखायनो नार्जि बुदांमोननि न'आव थांनानै नार्जि बुदांखौ लोगो हमहैनोसै। गसाय, बिनि थाखायसो लिंहरदों नों आंखौ? नोंनो आं जौ बथलसे फ्रियाव होगोन ना? थुदोबाय, नों एसे बुजायनानै होदो। जौजोंनो नोंसोर आंखौ फुस्लायनो हायोलै। दे होमबालाय माथो होनबावनो, थांनोसै, थुदो। अके। आब' मा जाफैलायखो गालि? गुमै गोदाना नोंखौ लांनो फैदों, हाथायाव थांनो लांनो फैदों। नों आं थांबानो जाबाय आरो बे बोराय लरग'जों। हाफां, नै जावैसोआ फैबाय। मा सना बायनो ना डायमन्ड बायनो होननानै सोंदों आंनाव। थांबानो जाबाय आरो, हाबायाव मा गाननो बिनानै लाबानो जाबाय आरो। थां आं बे बोरायजों। बेफोरबायदिजों लासिंसिं बेरायफाया आङो, खिथुजोंबो लाजाया, सिगांथिंबो दोनजाया। जावैसोआलाय माथो नायनोबो गाज्रि नङालाय। माखौथो इसेबां बासिबाय थाखो नोंलाय? दिनै बेखौ बासिलाय, गाबोन बैखौ बासिलाय। जानला माला सैमा फाख्राफोरबायदि, सैमा बांग्राफोरबायदि सेंग्राखौ गोसो थोबा नोंहासो उनाव नोंहासो फस्थायगोन। जोंना जावैसो दाउला खुंगुरा मोजांथार। थाङाय, थां। थाङाबो। थांनो आब', आंनोबो गस्ला बायनानै लाबो। ओइ गालि, नोंहानो थांनो हाया? आंना बैसोआनो जायाखै हाबा जानो। आंनि बदल नोंखौसो हरगोन आं। दे, जाबाय। जावैसोआ नेगासिनो दं, थांदो। आब', आफाया रागा जोंगोन, थांगासो। बिराद खुसि मोनथारदोंना नों? नोंखौ दानो बुगोनसां। नों आंखौ बुनो हायाखै, आं गुमैनो खोन्थाहैगोन। माला आं बे बोराय हौवाखौनो मोनसिगोन नामा बाल? मा आंनि जिउआव बोराय हौवायासो दङ आरो? आं गुबुन रावबो गैला आरो आंनि जिउआव। बालनि फाफि बोराय हौवाया, गेब्लेनाय थाइजौ मादाया। आंखौसो मोनबाय बियो नायफैनो। जावैसो, नै फिसाजोआ थांनो ओंखारबाय। दे होमबालाय फैदो जारौ। नों हारसिं बायनो हाया आरो? बायनोलाय हायो, हाबायाव नोंसो मा गानगोन? नों खैना गोदाना नायनानै लायोबा मोजां आरो, ना मा बुङो बुरैफोर? हा माथो? फैदो। बोरायनो मा होनदों? मानदोबा खुनाला होनदों। जोबोद मोजां फेस्ला रोंगौलै नोंबो। दे फिसाफोर, मोजाङैनो थांदो। आब'नि हाबाया माला जागोन? हरनोसै, फैगोन सप्तायावनो। आब'आ हाबा जाबा आब'नि जिफोरखौ आं लागोन दे। दे, लानो हागोन। वाइला जामाइला, फैसा थाइसेबो खामायनो हाला, गोसो थोनाय सिख्लाफोरनोबो जेबो बुस्थु होनोबो हाला। बुरैफोरखौबो बिराद गोसो थोबाय, बिसोरनिफ्रायबो फैसा जाख्ल'बाय। दा बुरैफोराबो आंखौ सिनायग्रासो जाबाय, थगायसुला होननानै। दा हनै फेसबुकाव दावराव दावसि जागासिनो, सोरबा रैमालिनो, सोरबा पबितरानो, मानो। साला बे सुवादा जिबायदि थगायबायलै, एसेबां मोजां बाजैखौ। दा बुरैफोरा आंखौबो थगायदोसो सानसिगोन ना, जायफोरखौ बाजैमोनखौ गोसो थोनो सानदोंमोन, मादैमोनखौ, आनैमोनखौ। बे फेसबुकाव दावराव दावसि जानायखौ खोनाबाय थानानैनो दा आंखौबो रावबो गोसो थोनाय नंला बुरैफोरा। बे फेसबुकआ एखनब्ला बिराद गाज्रि खामानिबो मावनानै होयो। दा आंहा राहा गोथे जाबायना। बुरि हिनजावफोरखौ गोसो थोयोमोन आंहा, बिहामजोफोरखौ, मालायनि हिनजावफोरखौ, मादैमोनखौ, आनैमोनखौ गोसो थोयै गोसो जाख्ल'योमोन। दा बे पबितरानि थाखायनो आंहा जारला जासिगोन ना।
फारसेथिंजाय गार्लफ्रेन्डबो गैजाला आंहा गार्लफ्रेन्डफोरनोबो फैसा होनो आंनि आखायाव फैसा गैया दा बुरै हिनजावफोरखौबो गोसोथोनो हाला फेसबुकावनो बायदिसिना जालागासिनो साला सासेया खारदों मानो दावराव दावसि जाबाय थादोंब्रा आरे खारनायालाय मेल्ला मानसिया खारगासिनो दङ बिनि हिनजावखौ बै लागासिनो बैनि हौवाखौ बै लागासिनो बे साला बे बाजै फैसालिखौनो एसेबां दावराव दावसि खालामबाय थाबायलै बुहुमाव बेल' फार्स्ट टाइम खारदों आरो जेनेबा बेल' फार्स्ट टाइम थगायजादों आरो जेनेबा बेल' फार्स्ट टाइम गावनि न'खरखौ गारनानै खारदों आरो जेनेबा दुनियायाव बिनि सिगां सिगां मेल्ला खारग्रा दङ खालि बे बाजै फैसालिखौल' मानसिफ्रा गोसो होगासिनो अबेसे आंबो मोनबा लागौमोन बाद दोनथ' बेफोरखौ दा मा खालामबावनांगौ जाखो हाफाङाबो मालाय बोराय हौवाजों हाबा जासिगोन हारसा सिख्लायाबो लोगो हमनो लिंदों गाबोन आखायाव फैसा थाइसेबो गैया एसेबां जारला जाबायना आंहा एसेबां जारला जाबाय आयौ अमाराजा मा मोनदों नोंलाय जोंहानि फख्रियावलाय आच्छा बेयो नोंसानिसो फख्रि होमबा औथ' आरो जोंहानिसो फख्रि माथो खालामनो नागिरदों नोंलाय आं जि सुनो नागिरदों फख्रियाव नोंलाय माला हाबनानै थाफैखो जोंहानि फख्रियाव ओरैनोलै गोसो जालाबायना थाफैदों आं माबाफोर जादों नामा जानायानो जेबो नामा मानसिनाव जायागौमानि जेबो मानसियानो नङा जायनि जिउआव जेबो जायाखै बे मानसि नङा मिथिबाय बे खंख्लासो बेनिखायनो आंनाव जानायाबो जोबा जाबाय दे थांदो आंहा जि सुनांगौ दुगैनांगौ दुगैदोब्रा नोंखौथ' आं हमथायाखै नों थानायाव बोरै दुगैनांगौ जाखो आंलाय थां आंहा दुगैनोसै माथो जाखोब्रा नों दुगैनायखौलाय आंलाय हमथायाखैना हमथायाखैबाबो नों खाथियाव थाबा आं बोरै दुगैनांगौ जाखो दुगैब्रा दुगै गोदो उन्दैयाव नोंनि दुगैनायखौ नुखाबाय आं नों आंनि दुगैनायखौ नुदोंबा उन्दैयाव नों आंखौ सिनायानोमोन नों जों गामियाव फैयानोमोन फैया जायो नामा बे गामिसे नांजाबनाय गामियावनो फैया जाबाय आं जियानो जादोला थां आंहा जि सुनांगौ दुगैनांगौ बिराद खामानि दं आच्छा बारु थाइबानि लादु नोंनि नोजोराव सोरबा सिख्लाफोर दङ नामाब्रा सिंगल सिख्ला माने बांद्राय फैसा लुगैयो आरोना थाइसे थाइनैयावनो जानाय बायदि हिनजावनि दालालि बायदि मोनदों नामा बांद्राय जाला माला बुंलाबायनाङाहाय है गोसोखौ बोरैबा मोन्दोंलै खंख्लाख्ला मोन्दों दुमफाव फारसेथिं मालाय हाफाङाबो हाबा जासिगोन मालाय बोराय हौवाजों मालाय हाफाङा हाबा जासिगोन नोंहालाय मा जादों आरो मालाय हाफां हाबा जानो नागिरनायखौलाय नोंहालाय मानो डिस्टार्ब खालामहैदों दे बे बोराय हौवाजों हाबा जामारगोन आरो जागोनथ' आरो आच्छा बारु थाइबानि लारु माथो बुंबावनो आरो दे जियासु आं बेवहायनो एसे दुखु जाबाय थानि बेवहाय दुखु जानाङाहाय दुखु जानो जायगा मोनाखै आरो नोंहा मायावथ' दुखु जानांगौ जाखोब्रा दुखु जानो जायगाखौ मोनाखै आं नों मा खालामबाय थालाय आं एसे दुखु जानि माबायदि मानसिया बेलाय दुखु जानोबो जोंहानि फख्रिखौसो मोनबाय खिनो ओंखारो गुदुं गैया हासुनो ओंखारो नुनो गैया ओंखाम उखैयो खुगा गैया ला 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 आय अमाराजा मोजाङैनो मोजां थांनोबा थां नङाबा आंजों अन्थाइ खुबैजागोन देलै मा खुबैयो खुबैदो मा खालामो खालामदो आं जेबो बुंला मा जाखो मालाय गामिनि फख्रियावलाय मा मोनफैदोंब्रा माबेनि मालाय गामि जाखो बेलाय गामिनि नामालाय माथो एखे नाम्बाराल'सो बेलेग माथो खालामदोंब्रा नोंलाय बे नावावलाय मालाय दुखु जादोंनो दुखु जानोबो जोंहानि फख्रिखौसो मोनबाय माथो खालामनो जेरावबो दुखु जानो टाइमखौनो मोनाखै आं माने जायगाखौनो नागिरना मोनाखै दे दुखु जाबाय था जोंबो मोनसे खामानियाव ओंखारलांनि मा खामानि दङ आरैहाय नोंनोलाय मानो नांगौ ओइ सन्थ' थौ ओइ बहा थांनो नागिरदोंलाय आंबो थांफानि गोसोआव उरां फारां जाथारबायलै आंना आं मिन्थियालै दाउसो देलायनाव सों दाउसो देलाय आंबो थांफानि है लांफाया माथो नोंखौ ओइ सन्थ' थौ सानैजों थांगोन आं जेबो मिन्थियालै सानैजोंनो थाङोनो थांबा बिसोरजों थांबा आच्छा बारु थाइबानि लारु दुखुथिया जिउ बिदिनो थागोन आं थां नोंसोर बहा थाङो थां अमाराजा नों थांमारा आरोना आंहा दुगैनांगौ होननायखौ खोनायाखै नामा नों आं दिनै बेयावनो थागोन बेवहायनो संसार जागोन बेवहायनो गोदोना थागोन नैबे फख्रियावनो आङो सनानि संसार दागोन है बाला फख्रियाव जि सुलाय आङो न'नि टिपकलावनो थांना सुहैनोसै अमाराजा थाथ'दोलै बाय बाय हाफांजों गारजानायखि दुखु जासिदों नामा बाय गाहांनाय गारायाव संख्रि सारलाना होलायबाय थारमाने आं हाफांखौ गोसोखांलायबाय मालाय हाफाङा दिनै डेटियाव थांबावगोनसोनो मा नंमारगौ नामा नंगौथ' आरो मालाय बोराय हौवाया बेखौ दिनै डेटिंआव लागोननो आच्छा बारु थाइबानि लारु थांदो दे होमबालाय आच्छा हाफाङा दिनै डेटिंआव थांनो नागिरदों माब्रै डेटिंआव थाङो नाहैखुमानि र' आंनि अनगा बियो माब्रै खुसियाव दङ नाहैनि आंबो माब्रै खुसियाव थानो हायो एसे बिनि मोखांखौ नायना फैनि जा हगा देखा जायगा आयौ बाला नार्जि बुदांमोननि न'आ मा एसे साइजनिफ्राय साइज थार जाखोहाय आं बे न'आव माला थाफैनो मोनगोन बिदि थङालि बाङालि देखायबा बहा मोननांगौ जाखोब्रा है आं थङालि बाङालि नङाहायबा दाउसो देलाय जौ बथलसेनि थाखाय नों आंखौ मा खामानि थिनो नागिरखोलै जौजों लोगोसे अमा सावनाय जाहोगोन अमा सावनाय खुदियानो गखाबायलै नार्जि बुदांखौ लिंहरनि आं नार्जि बुदां सन्थला माबाफोर खौरांमोन नामा आं बुस्थुखौ नायोल'लै मा जादों होनना माने आं बुस्थुल' नायनो फैयोलै मा जादों होनना
दावसो देलाय रायलायदो नाजिबोदां औ नों आंखौ गाज्रि मोनबाय खोमा बेखौनो साननानै नोंखौ खबर लानो फैदों आरो आंलाय माखौ गाज्रि मोननांगौब्रा मैयानि खोथाखौ साननानै आं माबा माबि बुंनायखौ नों रागा जोंदोंमोन ना आं बेफोरबायदि फिसा फिसा खोथाफोरखौ गोसोआव लाबाय थायालै होमबालाय आंनोलाय मानो फन हराखै नोंलाय नों आंखौ ब्रेकआप खालामबाय खोमा साननानैसो खबर लानो फैदों आं धोद मा सानबाय थायोब्रा नोंलाय मोसौ गोमादों जोंहा मोसौ गोमानायखौसो नायग्रोहैदोंमोन आयौ बाला नंगौ औ मोसौ गोमादोंमोन नोंबो माखौ सानबाय थायोलै दावसो देलाय होमबा नों आंखौ गोसो थोयो ना बेफोरनो माबा सोंबाय थानाय बाथ्रा नामा आंबो नोंखौ गोसो थोयो नाजिबोदां आच्छा बेखौनो बुंनो फैदोंमोन नामा औलै आंथ' नायनोसो फैदोंलै दावसो देलाय लिंना लाबोनायखाय आच्छा दे होमबालाय फैदो जोंहानाव साहा लोंफैदो नोंसानि न'आव सोर सोर दं दा रावबो गैया आं हारसिंसो आयौ बाला रावबो गैयावनो नोंसानि न'खौ नायहैना लानि आच्छा मानसि थाबालाय माथो जागौमोन लाजिहैबाल गन्थं गैयाबाबो फैदो अके गसाय मोनजाबानो जाबाय मोलोंबानो जाबायलै बेनिफ्राय आंनो जेबो नांथारला ना मा होनो लोगोफोर अब्ला दिनैनि एपिसडखौ बेखिनियावनो दोनथ'नोसै फैबाय थानाय एपिसडखौ एसे धामाका लाबोनो नाजानोसै बाय बाय मानो होनोब्ला जोंना हाफांनि हाबा फैगासिनो दं नङा होमबा बेनि थाखाय एक्साइटेड नंगौना नङा नंगौना नङा लोगोफोर अके बाय